Kutur nama? Itulah. Jadi sok. Aicing nengni. जों दा नै दाबसे जायगायाव फैलायबाय खुसेंग्रा जावनो नायलांबाय थादों नोंथांमोनहा भिउखौ ओरैबायदि मोजां नुदोंना ग्राफिक्सफोरा गोथां गोथां नुखादों नायलांबाय थादों बिदिबा जों खुसेंग्रा जावनायखौ लोगोफोर Some pickup. Bagai lumera kamu supply bayi siap kutung kuman थांनोसै जोंहा जावखांबाय खुसेंग्राखौ लोगोफोर नायदो एबार
लोगोफोर थांगासिनो जों नै दा सेरावनो हे गाइस Hai. Apa kali keng? साफा खाराय खालाम साफा खाराय Hai, aku tahu keng. Boy, apa kau keng? खुसिंग्राखौ नै नायदो लोगोफोर खुसिंग्राया